मैया संगीत नाटक एकाडेमिक बान्था मोनगिरि मानगोनां खिरुत खाख्लारिनि गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव रुंसारि जानाय खौरांखौ मोननानै जों जोबोद दुखु मोनदों आरो बिथांनि जि बर'नि थाखाय बर'नि माहारियारि आरो बर'नि हारिमु बिथिंनि जि खामानि मावनाय बे खामानि मावनाया बर'फोरनि थाखाय गोसोखांथावना आरो बिथां बायदि सासे हारिमु जगताव खामानि मावग्रा बिथांनि रुंसारि जानाया बर'नि थाखाय सुफुंनो हायै मोनसे खहा। दा बिथाङा जिखानि खामानि बर'नि थाखाय मावनानै गालांबाय, बर'नि हारिमु जगता बिथांखौ अराय गोसोखांगोन आरो बिथांनि जि मावनानै गालांनाय हाबाफारि बे हाबाफारिजों जाहाथे इयुननि जोंनि जोलैया खामानि मावलांनो हायो, बिनि थाखाय बर'नि समाजनि थाखाय खामानि मावनो जोङो नाजागोन। जों खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै जोंनि गोथौ दुखु मोननायखौ बिथांनि न'खरनिसिम फोरमायदों आरो बर' माहारियाव जाहाथे खिरुत खाख्लारिनि जि मावलांनाय आदर्श बेखौ जोङो लानानै बर'नि हारिमु जगताव खामानि मावनो हायो, बिनि थाखाय बिथाङा जाहाथे जोंनो बोर सारस्रियो, बेनि थाखाय जों बिथांखौ खुलुमदों आरो बिथांनि रुंसारि जानायनि उनाव बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव गसाइनि खाथियाव जायगा मोनो, बिनि थाखाय जोङो गसाइनाव आर'ज गाबदों। इयुनाव बिथांनि जि मावनाय दांनाय आरो जि बिथांनि आद्रा थालांनाय सिमां एबा हाबाफोर बेखौ जोङो बयबो लोगो नांनानै मावफुंलांनो थाखाय नाजानांगोन।